हेल' लोगोफोर बाक्सा बेबि ब्लगारनिफ्राय गासैनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय माने दिनै जों राज फुजा नायनो फैदों आरोना दिनै माने लास्ट आरोना राज फुजाया माने जोंनिया ओमफ्राय माने बेयाव उसारानि ब्रह्म फैगोन आरोना दिनै सिंगारा बेखौ नायनो फैदों आरोना जों माने थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादों आरोना दिनै भिडिअ बोरै जायो गावनिफ्राय बिथाङा फैदों जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय स्निजिथि सामुहाथाइ श्री श्री राज फुजा फोरबोजों लोब्बा लाखिनानै सयन सिंह बसुमतारीनि गोसोखां हारिमु जोंजोंनो जौसाङाव नुजाथिफैसिगोन मिस उसारानि ब्रह्म गिबियावनो नुजाफैनाय गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनाय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय दिनैनि मोनाबिलियाव नोंथांमोनहा एसेबां गुसु एसेबां खुवा समावबाबो फैनानै जोंनि रोजाबनाय जोंनि पारफरमेन्सखौ नायनो थाखाय नोंथांमोना लोब लोब फैनानै जिरायफैदों बेनि थाखाय गिबियावनो रोजाबनायनि सिगाङावनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ गोजोन्थों दा बयबो आंजों रंजाफागोन ना नोंथांमोना जागोन दे जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय मिस उसारानि ब्रह्मखौ जोङो सल' खन्नायनि सिगां जोङो जोंनि खुंफुं आफाद